खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान दिनावहाय गोदान मोनसे टपिक लानानै नोंथांमोननि गेजेराव नुजाफैलायबाय दा नोंथांमोनहा थारैनो मोजां मोनोब्ला बा इन्ट्रेस्टेड मोनोबा भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय आरोखि दा दिनैनि टपिकआनो जाहैबाय मानसि गिदिरफोर फैयोबा सिग्रोमनाया मानो एथ'ग्राब जायो आरोखि दा बिनि सायावनो रायलायगोन आरोखि दा जोंनि क'क्राझारावहाय ग्रिन फिल्ड दा बेहाय फुरा माने जे गिबि मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदि बिथाङा फैगासिनो दं दा बेहाय माने जेरैथिंजायनिफ्रायबो फुरा माने सिकिउरिटि पारपसनि थाखाय पुलिस प्रशासन फुरा चेकिं बिदि खालामनाय जों नुगासिनो दं आरोखि लामा सामा बिदियावहाय आरोखि बिनि अनगायैबो पेन्डेल सिङाव बिदि चेक खालामनायखौ जों नुनो मोनो आरोखि मानो होननानै बुङोबा बियो थारैनो मोनसे नियम निथि आरोखि दा सासे जोंनि भारत हादरनि देरसिन मन्थ्रि ओमफ्राय जौसिन देरसिन सिकिउरिटि मोननो हानाय जायखौ जों जेड प्लास होननानै बुङो दा बिदि खेथ्रआवहाय बैफोरबादि गासिबो चेक बा नियम नितिफ्रा जायखौ जों प्रट'कल होननानै बुङो बे गासिबो फैफाजोबो आरोखि दा सासे गिदिर मन्थ्रि जानायलाय बेफोर माने जेड प्लास केटेगरिनि मानसि फैनायलाय दा बेफोर बुस्थुखौ माने गासिबो माने नियम नितिखौ फालिजोबनांगौ जायो आरोखि दा जोंनि साधारन पाब्लिकफोरनि गोसोआव मोनसे सोंलु फैदों आरोखि जायनाखि दा खामानि मावगासिनो दं बेयाव दा बाहायबो माने नाम एन्ट्रि खालामलायनांगौनो मानांगौनो बिदि होननाय मोनसे माने मानसिफोरनि गोसोआव सोंलु फैनायखौ जों नुदों बा खोनानो मोन्दों आरोखि रायलायनायफ्राव आरोखि दा बिदिया जायो रायजोफोर नङा होमबा मानो होननानै बुङोबा सासे भारत हादरनिनो देरसिन मानसि ओमफ्राय जौसिन सिकिउरिटि पारपस लानो हानाय जायखौ जों जेड प्लास होननानै बुङो दा बेफोरबादि मोननो हानाय सासे मानसिया दा बैफोर प्रट'कलखौ गासिबो फालिजोबनांगौ जायो नङा होमबा रायजोफोर दा बिनि अनगायैबो पुलिस प्रशासनाव अबहाय खना खनला जेरावखि जाया अबहाय मा खालामदों अबहाय मा जागोन बेफोरखौ गासिबो नोजोर होजोबगोन आरोखि बिनि अनगायैबो जिहेथु जे पाब्लिक गेदारिं जागोन नङा होमबा रायजोफोर दा बेयावबो मोनसे गेट मोनसेल' नङा मेला गेट मोनसे हाजार बा बिदिनो बुरजा बिबांनि गेटफ्राव माने हाइ टेक्न'लजि गेट बेफोरखौ इनस्टल खालामनाय जागोन बा लगायजोबगोन आरोखि जायाव माने साफ्रोमनिबो देहा सोलेराव मा दं नोंनि देहा सोलेरावहाय बेफोरखौ चेक खालामनो थाखाय डिटेक्ट खालामनो थाखाय बैफोरबादि हाइ टेक्न'लजि बिदि गेटफोरखौ इनस्टल खालामजोबगोन आरोखि बसायजोबगोन बिनि अनगायैबो मेटेल डिटेक्टर जायखौ जों मोनथिया होमबा जे नों मा लादों बा माबा मोनसे गाज्रि बेसादफोर लानानै फैदोंबा बेफोर माने गासिबो डिटेक्ट जाजोबगोन आरोखि जेरै नों फिसा बुस्थुफोर बेफोरबो माने गासिबो डिटेक्ट जाजोबो आरोखि जुदि नोङो सिखा दाबा फिसा प्लेट स्टिफेन लाइटार सलाय बेफोर गासिबो माबा फैयोबा बे चेक जाजोबो आरोखि दा बेफोर बै केटेगरियाव जेड प्लास केटेगरिनि जाय मानसिया फैयो दा बिदियावहाय बिदि नियम नितिखौ लगायनाय जायो आरोखि दा बिनि अनगायैबो नोंजों जे लाफायो जों सरासनस्रा नङा होमबा जेरै नों दै बथल थांखु थेमाफोर नङा होमबा फिसा सिपिफ्राव लानाय बुस्थुफोर जाग्रा लोंग्रा बेफोरबो माने गासिबो बेफोरखौबो लानानै हाबनो मोना आरोखि रायजोफोर माबायाव पेन्डेल सिङावहाय बेफोरबो गासैबो चेक जाजोबो आरोखि दा बिनि अनगायैबो आरो माने जायखौ जों बेरा खानानै बारि होथेनाय बिदि खालामा होमबा दा बेबो लेयार बाय लेयार थारमाने बिदि खालामनांगौ जायो आरोखि जाहाथे माबा मोनसे उसुबिदा बा गाज्रि जाथायफोर जानो हायैनि थाखाय बेफोर नियम नितिखौ बानायजोबनांगौ जायो आरोखि दा ओरैबादि इन्ट्रेस्टिं आरोखि दा जोंनि क'क्राझारावहाय दा बे ग्रिन फिल्डआवहाय बेफोर गासिबो जिनिसफोरखौ बिदि सुबिदा बा माबाफोरखौहाय गासिबो खालामजोबनाय जाबाय दा बेवहाय हादोरनि गिबि मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदिया फैनानै भाषण होफैगोन आरोखि मिटिं खालामफैगोन दा जोंनि क'क्राझाराव ग्रिन फिल्ड दा बे फिल्डआ ओरैबादि सुबिदा गोनां ओरैबादि कमिउनिकेसननि थाखाय मोजां जेरैबो लामा नांजोबनाय दा बाहाय माने गंथाम गंब्रै हेलिकप्टार बानो हानाय सुबिदा दङ दा ओमफ्राय लामाफ्राबो जेरैबो वेल कानेक्टेड जोब दा बिनि थाखाय बियो मोनसे बिराद जोंनि क'क्राझारनि नामखरा आरो
खमैबो माने 2-3 लाख मानसि खेनसेयैनो गेदारिं खालामनो हानाय मोनसे जायगा आरोखि दा दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन रायजोफोर गोजोन्थों